Gones Deborma MDC, Deputation Block President, DWF ni Block President, YTF ni Block President, joto Kaisok by Jini YTF Warriors, DWF Warriors Chop. Chini Nahar Mung Kaishan, je illegal immigrant not Government of India, je direction no money, je instruction no money. Dati ke, Boromno Chini way, detect, deport, delete mark Hane, Omon Chini Dabi. Deputation do number Dabi Tongu, Tiprasa Accord, Acos Light Hang by hand, into Tabo implement Kaji and Mutongu. Bonabus, Jackpan and Daiti implement Kainani and Tung Hunachini, the new memorandum and submit Kainai. Sunjoton Simon, Chini, Tiprawa, illegal immigrant. Tabong Nichimi also much Chakama, some Kuluma Bossorino, Bonati, illegal immigrant, Marakline, Bidici, Bitaron, Makainahi, and Kaimani. Tabok ni chimi ahachi 1967 ni chimi shuru khai tabok sujara continue solewi tongkho जों अमो सोलेरoi मा थांनाय ताने के जों चिनि हाव थांगोनि बाङै गाहाम के चिनि इकोनॉमिकली डेभलप उंनानि के जों बरंनो मार खलायनाय जेतु ताबो गवर्नमेंट ऑफ इंडिया होम मिनिस्ट्री नि हयते डिक्लेयर खायखा जे बरंनो मार खलायनाय होनै किन्तु चिनि त्रिपुराव ताबो फनो बनो इनिशिएटिव नावै जे बादबाकी महाराष्ट्र हाय राजस्थान हाय गुजरात हाय निनि अन्यान्य जागाव अन्यान्य स्टेटो जे बाबे खलायनानि बागै आर्म फोर्सेस रोनो यूज खायो जे बरक सामं खाय दङ एक्शन नावै दङ किन्तु चिनि त्रिपुराव ताबो गुना जायांगै दङ मानि बागैनो जों चिनि त्रिपुरा हाव त्रिपुरा मथा चिनि बुबाग्रानि नेतृत्वे जों अमरनो दायति आइडेन्टिफाई खायदि दै बरनो डिपोर्ट खायदि होनैनो जों जागा जागाव रैली खायो दङ अमा हायके जों चिनि त्रिपुरा मथानि बिसिंति महाराजानि बिसिंति जों जतो जागावनो जों प्रोग्राम सिडिउल खायजानाय जतो चिनि एमएलए जतो चिनि एमडीसी जतो चिनि लिडार्स रक थांलायबै जों थुं जागावनो जों अमा हायके रैली खायलेनाय आं कयनानि मुसु आमसायनि लुकुरावनो बहायनो जों अमनो बुसिलायनि नांनाय सिलायनायनि नांनाय जों तमानि बागै फातार हास्तेनि फायनाय इलिगेल बाबे कोनो डकुमेन्ट करै कोनो कागज करै बरक फायै चिनि हाव तं फायखा माने चिनि चाजानाय नंजानाय चिनि जतो सुजुग सुबिदा बरकनि मांनो माइ थांपायनाय ताबक जों नोवै दङ बरक अर चिनि त्रिपुरा हास्तेव फायखायके रेशन कार्ड फेसिलिटी मानो आधार कार्ड फेसिलिटी मावो निनि गोबांमा डकुमेन्ट बरक बांलादेशआव तंतुदैनो एरेन्ज जोङै अर फायो ओंखायके शासक दल बरक गोदाल खायके बरकनि पीएमए नक सिगांमानाय बरक रेगा सिगांमा तानाय अमा हायके गभर्नमेन्टनि गोबांमा स्किम तमानि र बरक माने बुक खायनाय पे गे चिनि त्रिपुरासा हंके मंसा अमा हायो सुजुग माया ngoi tong हानिबावनो जों चिनि बुबाग्रानि नेतृत्वे त्रिपुरा मथा जों अमनो जे गवर्नमेंट ऑफ इंडिया इंस्ट्रक्शन रोमाने मिनिस्ट्री ऑफ होम अफेयर जेबाबे डायरेक्शन ते इंस्ट्रक्शन रोमाने न दायति के बरनो डिटेक मा खायनाय डिपोर्ट मा खायनाय होनैनो जों दिनो अरेलि खालि हामबाय जतन